Ada. मा Ada. School थांनो लेट जासिगोन सन. औ आगे आंना बेगानो जिना दं र' बेखौनो सुथाबबाय दं आं ए आदा. ओमफ्राय नोंनि क्लासालाय माबोरैथो सोलिबाय दं? औ आगे क्लासालाय मोजाङैनो जाबाय दं र' आरो एग्जामाबो खाथिसो खाथि मोनफैबाय दं औ मा जाबावगोन सिस्टार आं जेबोखौनो मिथिला क्लासखौ मोजां खालामालासिनो क्रिकेटि नारबाय थाबालाय माथो जाबावनो मिनिदियाव माखोबा मा जायो मा थायो आरोबाव खोनासं बांद्राय आल्थु फाल्थु फरायसाफोरनि खाथियाव दाथासै जागोन दे नानि दे आंनो बै कलमखौ हानहरना हरलाय मा जागोन बिनानावजोंबो थुदो सम जाबाय थौ र आदा नेथ' र दे थाब फै थौ माखौ नायदों बियो ओइ सिखारनानै जागोन मोनाखै खामरेंखौनो बागानाव सफारि बिलाइ खाग्रा सावताल बांगाल खैला बायदि गोसोमखौनो बेबो खामरेंब्रें नोंबो खामरेंब्रें देनां फिसाला फिसाजोआ जागोन मामरेंब्रें थै आगै नोंबो मा बुङो थौ स्कुल थांनो लेट जाबाय आरो बै सिल्किनि ख गावखौनो बिराद समायना मोनना लादो बे सोरगौ मोनहैसिगोन आइदै खिज्रिनासो लाबाय नामा साला टेप्राफ्रा क्वार्टार बथलानो बिमानो सेरेब सावनोसो बन रोगाना होदों स्कुल गैया बेहा मा जायो मा थायो जानांगौ माला बिहा दिनै बिगुमै फैनायखाय बन्द थां ओइ थां ए खारदोलै खारदो मा मोनामसोखो खिज्रिदना लायाखैथ' खिज्रिदना लामारबायथ' मोनामसोबाय ओइ बोराय मा फरायदों माथो सिख्लाफोरानो सासेबो गैयालै ओइ बोराय बेफोर बेबारजों खामानि गैया नामाथिं नायहरब्रा साफा फैगासिनो दङ नै बोराय लावनायनि सिगां खामफ्लायाव जना सिगाङाव प्लेटखौ दोनना मानिथो बुजिदो बोराय आरो गिलासाव लखमना आखाइ खमफैलायनाय नोरै दांना होब्रा नै बोराय जों मोनसे सोंथि सोंनि खाथिरानि फिसालाखौ काटिराम जायोबा काटिरानि फिसालाखौ मा जागोन बोराय नोमफां नोंसोरो ओइ जालाथ' थांसै मा जाना खांनायलै बिसोरखौलाय
उन्दै मिथिया गोदोर मिथिया मा पाट्टा मोनो जोंदोलाय वा हरा साला ओइ दा जाहोनांगोन खिन्थु दै जागोन नों टेनसन लानाङा साबै खिन्थु थगायबा हा थगाय ini हाब मिल गया बोरमा Hey, Roto! Roto baiti Malaysia bidah-bidahnya safa dilana fidi mata Male, ma खबर सानैबो बाहाय बुंदो Mana unusle? ayo bitin bo kislia सिरि थागै नों जेबो बुंनाङा Hey, itu fele Hap Matu tayaबो गोलावथार गस्लायाबो साफाथार माथो बिमाया सुनाय खोमा ने हाब गाज्रि मोना दे बाबु Kan, mana nada kelai? हाब दावरांखिनिसो माथो देग्लायथ' नों फार्स्ट थांखागोन आसा दंखायो आरोबाव सिफुं दा मेल'डि इउटिउब चेनेलाव एक्ट्रेस बावसो एबार बिदा बिनानावनि गेजेराव जाय फार्स्ट थाङो जों प्राइज होगोन ना मा बुङो tongke kah bro नोंनो कक'नाट आरो बिदानो जौ बथलसे जाहाथे बिखौ लानानै गरम जायो Kelima kalian yang buza bahasa meeting nusru. थौदो थांसै थांदो Kugayaan mana nggak? Kau duduk salah. Disturb. आइदै माथे फासाखो आगै नोंनि बिजाखौ बावनो सोदों मा माथे फाग्लिर जादों Ma? Ang no beg takanan mo nang naman senang le. Gold up? आं हालालै Ma zai ma tayo. बिजाबालाय मानोथो फाग्लिर जाखो दिनैलाय र' नायनि आं Masa ka? Tuy. Hui. Ada, berbeda dan nak beri sohaina. Biasanya bibdina mablaba sih mabargan. Ang bibdi ko sohaina ya. Ada malah ada jenak kumu, naik na ya. Ada nuntuang ni ada bos. Raw bisikku gaban senai genang. Tuh ada zengha tangni sih. Tahu. थौ फरायनांगोनलै सासे खिन्थु फाजियाराव बिराद मोजां सिख्ला फैदोंलै oh yeah सासे फराय थानांगोन दिनै tongke bro जाथारनांगोन दिनै tongke Ayo wait tuh. Oi! Oi! हा kona be सोर फुवा खावब्रा बिसोरसो माथो आयौ Hey!
हेलो फ्रेंड्स गिबि गिबियावनो नोंथांमोननिसिम मागो दमासिनि एडभान्स अननाय आरो सिबिनाय बावहरबाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो जोंनो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर आरो लोगोसे जोंना भिडिअ बानायनायाव जोबोद खस्थ जायो बेनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ गोसो होनानै शेयार खालामनो थाखाय गुरैयै खावलायबाय आरो जों नैबे भिडिअनि चैप्टार 2 खौ नेक्स्ट वीकआव आपलोड खालामगोन गोजोन्थों